दुलाराय बर' फरायसा आफादनि नैजिथि खुंगा नैजिथि बैसागु बेखौ जोंनि थेलामुरा दख'रानि बेन्दोंआव थानाय 2 नं मेगाजारनि गामियाव जोङो खुंफुंनाय जादों। बेहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थाखानाय थांखि बायदियै जोङो गावनि हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि थांखि जोङो बैसागु फोरबो बे बैसागु फोरबो खुंफुंनायखौ जोङो खुंफुंनो आखायाव लादों। बेहाय जोङो बैसागु मोसानाय बादायलायनाय, बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनाय, लोगोसे बैसागु जेवजा मोसानाय बादायलायनाय बायदिसिना हाबाफारिखौ जों बेहाय खुंफुंनाय जादों। लोगोसे देग्लाय मेट्रिक SSLC आनजादावहा जायफोरा बर' बिजों फरायनानै सेथि मासि होनो हादों बिथांमोनखौबो जों बेहायनो सुजुग सुबिदा लानानै जोङो बिथांमोनखौबो जों बेहायनो मानखौ बावदों। जोंनि दिनैनि खुंफुंनाय गाहाय हाबाफारिया जोंहा बेखिनियानो। जोङो जोंनि बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे जोङो बायदिसिना गुबुन हारिनि हारिमु जेरै झुमुर बायदिखौबो जों बेहाय हांख्रायनानै जों गावसोरनि जिथु हारिमु बे हारिमुखौ जोंनि बे बैसागो थिलियावहाय दिन्थिफुंनो थाखाय जों बिथांमोनखौ हांख्रायदों। बिथांमोनाबो जोंनि बे ओनसोलनि नायगाजिरि गामिनिनो मोनसे झुमुर हानजाया बेहाय जोङो दिन्थिफुंनाय मोनसे मोसानायखौ बिथांमोना नुजाफैदों। लोगोसे नायगाजिरि गामिजों लोगोसे जोंनि दख'रानि बायदि गामिनिफ्राय रायजो राजा बिथांमोनाबो जोंनि बे खुंफुंनायावहा बिथांमोना जोंनि बे बैसागो थिलि जिहेतु खुंफुंनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंखौ जाफुंसार होनाय बिथांमोना मदद होदों। बेनिखायनो बे समाव आङो दख'रानो जानानै बिथां बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। लोगोसे जायफोर बिथां जोंनो दिनै बानजायनानै होबाय 2 नं मेगाजारनि गामिनि गामि जौगाखां आफाद, लाइमोन आफाद बिथांमोनखौबो आङो दख'रानिफ्राय साबायखर बावदों। जोबथारनायाव एसे गोबावब्लाबो आङो थेलामा दख'रानि जानानै गोदान बोसोरनि जिथु बैसागु बे बैसागुखौ गनायजों लोगोसे जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे बयबो मोजाङै मोजां बारलांनो हाथों बेखौ आङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै बयनिसिमबो आङो गोदान बोसोरनि बैसागोनि हामलायथिखौ आङो जासिबाय। गोजोन्थों। बेनो आं ओंखारनाय जासिहरदों। थेलामाला दख'रा फरायसा आफादा फैयै देग्लाय 20थि बोसोरारि बैसागु मेला खुंथायखौ खुंदों। गेवलां बैसागु बादायहोनाय हारिनि मोनसे सिनायथि दा जोंनि ओनसोलावहा बे हारिमुखौ जौगाहोनायावहा थोजासे मदद आरो हेफाजाब होदों आरो उथिखांबोनाय जोलैसाफोरखौ हारिमु बिथिङावहा जौगालांनायावहा बेयो थोजासे होगासिनो आरो इयुनावबो बेबायदि जौगालांनायावहा हेफाजाब होबाय थागोन आं बेखौ मिजिंथियो। बे हाबाफारिया मोजां जादों। दा बेयावहा बैसागु मेला फोरबो खुंनायजों लोब्बा लाखिनानै फरायसाफोरा बे दख'रानि सिङाव थानाय जायफोर मेट्रिक आनजादावहा माने सेथि उथ्रिसारदों, सेथि जायगायावहा उथ्रिसारनो हादों बिथांमोना मान बिलाइ आर'नाइजों मान बरायदों। बे मोनसे मोजां हाबाफारि जाहाथे इयुनावहा बिथांमोना गावबा गावनि आथिङाव गसंनानै गावनि जिउखौ जाहाथे दानो हायो बे मिजिं लानानै बिथांमोननि बे हाबाफारिखौ लादों। लोगोसेनो दिनै बे बैसागु मेलायावहा गोबां गामिनिफ्राय हानजाफोर फैदों, बेयावहा मोसाफैगोन जाहाथे बादायनाय मुगा हिसाबै बिथांमोना गावबा गावनि जा मोसानाय मुसुरनाय हारिमुनि जा रोंगौसा बेखौ बेवहाय दिन्थिफुंगोन। जाहाथे बिनिफ्राय जोंनि बे ओनसोलजों जाहाथे सनितपुर जिल्ला आरो बर' माहारिनि हिसाबै जाहाथे हारिमु फोजौहोनायावहा अरायबो मदद होबाय थागोन बेखौ